दाउ थिलिं बर'नि दाउ थिलिं होनो बेखौ माने इंराजि गोरोंफ्रा बेंगल फ्लरिकान होननानै बुङो आरोखि। बेयो मोनसे शिड्युल वान स्पिसिस, इन्डेन्जार्ड स्पिसिस। जे बुहुमनि कुनु जायगायाव बे दाउखौ मोननो थाङा, जोंनि जायगायावल' मोनो, मानास आरो बे जोंनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआव। दा बे मोननो थाङै स्पिसिसखौ, शिड्युल वान स्पिसिसखौ जोंनि मानसिफ्रा मिथिया, सांग्रांथि गैया। जाउनाव माने बेखौ माने मोनलाबायग्रा दाउ नंनानै हयथ' माने सोरबा गावथारदों, गावथारनायखौ माने बायनानै लाबोदों होननानै बुंदों। बिसोरो गावसोर माने जासे जानानै बेखौ ससियेल मिडियायाव एखेबारे हाइलाइट खालामना होबाय, भाइरेल खालामनानै होबाय। दा जोंनाथ' माने वाइल्ड लाइफ क्राइम कन्ट्रल बिउर'नि मानसिफोर दं, जों फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोर दं, गासिबो नुजोब्बाय, गासिबो अफिसार, गोजौ थाखोनि अफिसारफोर नुजोब्बाय, खुंथाय गोहोआव थानाय मानसिफ्राबो नुजोब्बाय, दा पुलिस बिफाननि मानसिफ्राबो नुजोब्बाय। जोङो एक्सन लानो गोनां जाबाय। दा एक्सन लायाबाथ' जाया। खबर मोननाय लोगो लोगोनो बे खुंग्रिं एरियायाव जोङो जोंनि माने टिमखौ, फरेस्टनि स्टाफखौ जोङो फाथायहरदों। बिथांमोना फुंनिफ्रायनो आसामिखौ, जायनाखि कालप्रिट, बेखौ लकेट खालामनो थाखाय खुंग्रिंआव अपारेशन खालामबाय थादोंमोन। थिग बे समावनो माने बेलासि समाव पुलिस बिफानाबो थांबाय। पुलिस बिफाना माने बिसोरो मोनगोरनानै मानसिखौ हमबाय। मानसिखौ हमनाय जायगायाव जोंनि फरेस्ट बिफानाबो थागथि सहैबाय। ओमफ्राय बेथ' फरेस्ट केससो, बे फरेस्ट केसआव हमजानाय मानसिया जोंनिसो होननानै फरेस्ट बिफाना गारियाव थिखोबाय। फरेस्टनि गारियाव थिखोनायखौ माने पुलिसा जोंसो हमगोरदों होननानै गावसिनि गारियाव सोफिनबाय, बिदि सिख'लायनाय जादों। दा थाङै थुङै जों सानबाय मा, दे लांथोंसै पुलिसा। लांनानै गावसोर जुदि फरेस्ट एक्टनि सेक्सनफोरखौ बसायनानै गावसोर बे केसखौ रेजिस्टार खालामनो हायोबा गावसिनि मोजां खोथा। थाङै थुङै बियो माने जेब्ला कर्टआव थांगोन, कर्टनि मेजिस्ट्रेटआ बुंगोन बे फरेस्ट केसखौ, फरेस्ट अफेन्सखौ माब्रै नोंथांमोनहा लाखो होननानै कर्टनि मेजिस्ट्रेटआ जोंनो हेन्डअभार खालामनो बिथोन हरखागोन होननानै जोङो थाबाय आरोखि। ओमफ्राय उफाय गैया, उनाव गावसोर बुजिबाय खोमा, पुलिस बिफाना बुजिनानै गावसोरो जोंनो बे सानै आसामि जायफोरखौ माने हमनो मोनदों बिथांमोनखौ जोंनो हेन्डअभार खालामनाय जाबाय। दा बिथांमोनखौ हेन्डअभार खालामनायखाय जोङो नाजावबाय फरेस्ट बिफाना। दा नाजावनानै बिथांमोनखौ स्टेटमेन्ट लाबाय, मेडिकेल खालामबाय, गासिबो जोङो प्रसिडिउरखौ मेनटेन खालामनानै दा बिथांमोननि सायाव अफेन्स रेजिस्टार खालामनाय जाहैबाय। बिथांमोनखौ दा जेलाव दैथायहरनाय जासिगोन। दा बिथांमोना न' गोजानि आलासि जानानै थाथोंसै। बिसोरो मि जुनादखौ अना खाना बेबादि जुदि खालामबाय थायोब्ला, बे रोखोमनो सांग्रांथि गैयैयाव जोंनि सुबुङा बिदि मावफ्लांबाय थायोब्ला, दिनैहाय सानै मानसिया न' गोजानि आलासि जानाय बायदि बेबादिनो न' गोजानि आलासि जाहैनो गोनां जागोन गुबुनाबो, जुदि बिदि गोरोन्थि खालामबाय थायोब्ला। ओंखायनो जोंनि गेजेराव सांग्रांथिया फैनांसिगौ। जोङो दाउ मासे नुब्लानो, मै मासे नुब्लानो थानो हायै बेबादि जोङो जानो नांला। आरो बेखौ बेंग्रा बिफान दं, बेखौ नायग्रा सरखार दं, बेखौ संरैखाथि होनो थाखाय आयेन दङ। जोङो वाइल्ड लाइफ प्रटेक्शन एक्ट 1972 नि सेक्सन 51 मथे बेखौ जोङो साजा होनाय जाबाय आरो न' गोजानि आलासि खालामनाय जाबाय। थेंक इउ, गोजोन्थों। जोङो बे ओनसोलफ्राव जों नुनो मोनबाय जे इयारगान सिलाय लानानै अफेन दाउफोरखौ गावनाय, नाथाय बिथांमोनखौ पुलिस बिफान बा फरेस्ट बिफाननिफ्राय जेबो एक्सन लानायखौ जों नुनो मोननाय जाया। आङो रेन्जारखौ बे इयारगान लानानै जायफोरनाखि दाउ सिखारि खालामदों, गावदों, बिथांमोनखौ माबानो थाखाय सोरनाव गंबेसे इयारगान दं बेखौ आङो माने रिपर्ट लानो होदों। आरो बिनि डाटाखौ कालेक्सन खालामनानै जोङो बुंदों बेखौ उइदाउट एनि पारमिसन माने बेबादि इयारगान लानानै हाग्रायाव हाबनो मोना। जाय दङ बिथांमोनहा माने जोंनाव नाम थिसननांगोन, जायनि आखायाव दङ। आरो बिथांमोनहा गमामायै बेखौ लानानै जुनादनि सायाव अयथासार खालाममारदोंब्ला बिनि थाखाय जोङो राहा लागोन। आरो
रेन्जारा दा बे खामानिखौ स्टार्ट खालामबाय सोर सोरनाव माने इयारगान दङ आरो रायजो राजाफोरखौबो जोङो खावलायो बे डाटाखौ बे इनफरमेसनखौ जाहाथे जोंनो बिफाननो बा रेन्जारनो बा फरेस्ट स्टाफनो खबरखौ होयो उमुक उमुकनाव दं होननानै अब्लानो बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जोङो बिथांनाव थांगोन बिथांमोननि गावबुराजों रायलायगोन न'खरजों रायलायगोन ओमफ्राय बेखौ माब्रैहाय जोङो माने आयेननि बेन्दों सिङाव थानानै बाहायनो हायो बा आयेननि बाहेरायाव थांनानै जाहाथे इलिगेल खामानि मावनो हाया बिनि राहा लामाखौ लानाय जागोन। गोजोन्थों। माब्लाबा दैफोरावबो बिदिनो ना सेकफोर होनाय मानाय बादा होबाबो लायैफोरखौ जों नुनो मोनो बेफोरनि बेलायाव माबायदि राहा लागोन? बिनि सायाव जोंनि बिफाना जेब्लायबो माने डिउटि होबाय थायो खबर मोननाय लोगो लोगो रिपर्ट मोननाय लोगो लोगो रायजो राजायाबो जोंनि इनफरमेसनखौ हरनांगौ समाव जोङो बबेबा समाव डिउटियाव गुबुन फारसेथिं थाङोब्ला गुबुन फारसेथिं जोङो खबरखौ मोनस्लाबा बेबादि इनपुट मोनोब्ला खबरखौ थाबैनो हो बिथांमोनहा माने दैयाव मुलि होनाय बा बमा होनानै ना माबा खालामनाय कारेन्टजों माबा खालामनाय बेफोरखौबो जोङो कन्ट्रल खालामो जोङो गोबां मानासावबो जों गोबां हमबोदों बेबायदि कारेन्टजों माने ना सेक होनानै माबानायखौ दा रायजो राजानि फारसेबो जोंहा खावलायनाय थाबाय जाहाथे जोंनो इन्टेलिजेन्ट इनपुट बहाबा माबायोब्ला शेयार खालाम आरो लगे लगेनो जोङो एक्सनाव ओंखारगोन।